गिबियावनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि जानानै रादाबगिरिनिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आरो दिनैनि नैबे गसाइगाव डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि जानानै दिनैनि प्रेस मिट खालामनायनि थांखियानो बेनो। दाख्लै थांनाय मार्चनि 26 तारिखआव नायस्रां औवारि बिथाङा जि बुंदोंमोन एक्स एनडिपि हिसाबै मोनब्रै फ्रेक्सनबो बिपिएफखौनो सापर्ट खालामबाय होननानै बिथाङा बुंदों, मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। दा बेखौनो जोङो रायजो राजानिसिम क्लियारिफिकेसन होनो थाखाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानानै दिनै जोङो फोरमायफिननो सानदों। थारैनो नायस्रां औवारि बिथाङा थांनाय 2020 नि जानुवारि 27 तारिखआव एकट जानायनि सिगांनो बिथांमोनहा बिपिएफजों थानानै खामानि मावदोंमोन आरो दिनैसिमबो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दं बिपिएफजोंनो। नाथाय दिनै जोङो एकट जानायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो दिनै जोङो एक्स एनडिपि हिसाबै इउपिपिएलखौनो जोङो सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोदों। आरो दिनैबो जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानानै मोनब्रै दोलोजों सायख'जानाय जे बिजाथि इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि आरो एजिपि जों सायख'जानाय जे बिजाथि सेजु समदान बिथांखौनो दिनै जोङो सापर्ट खालामदों। आरो बिथाङा दिनैनि दिनाव नैबे 28 नं समष्टि बिधान सभायाव देरहागोना 100% रोखा। मानोना साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया दिनै मोनसे सोलायनायखौ लुबैदों, जारनि फलाव दिनै साफ्रोमबो जाथि माहारिया दिनै बिथांखौ सापर्ट खालामदों आरो दिनै खामानिखौ देरहानांगौनि स्राथआव मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जों रायजो राजाखौ बुंनो सानदों, जाय बिथांमोनहा दिनै मोनसे नंखाय बानसावदों मिडियानि गेजेरजों, दिनै रायजो राजाखौ जों बेखौसो खावलायनो सानदों, नोंथांमोनहा जाहाथे बिथांमोननि बुंनायाव रावबो जोंनि रायजो राजाया फोथाया आरो फैबाय थानाय जे एप्रिलाव जानो गोनां जे बिसायख'थि, बे बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजायानो मोनफ्रोमबो जाथि माहारियानो जोंनि जे बिजाथिनि जे सावगारि ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ बयबो होनानै जोंनि मानगोनां समनाथ नार्जारी बिथांखौनो देरहासार खालामो। बेखौनो दिनै जोङो मिडियानि गेजेरजों खावलायबाय। मानोना जे थांनाय जानुवारि 27आव जे एकटआव जे मोनबोनाय माखासे दफाफोर, बे दफाफोरखौ जोंहा मावफुंलांनांगौनि गोबां दिनै खामानि दंबावो। बेनिखायनो दिनै बिटिसिआव जे जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौनो दिनै जोङो बयबो दिनै जों सापर्ट खालामगासिनो दं। आरो इयुनावबो जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानानै सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जिल्ला, ब्लक, प्राइमारि गासैयावबो दिनै जों सापर्ट खालामगोन। आरो मिडियानि गेजेरजों जों दिनै बेखौनो क्लियार बुंनो सानबाय, जोङो मोनब्रै फेक्सनबो दिनै इउपिपिएलआवनो दिनै जोङो दंजोबो आरो दिनै जोङो देरहानांगौनि सार्थआव साफ्रोमबो जोङो बयबो दोलो नोगोरै जोङो ओंखारगोन आरो बिथांनोनो जोङो मोनफ्रोमबो समष्टियाव जायफोर बिजाथि दङ, मोनब्रै दोलोजों सायख'जानाय मोनफ्रोमबो समष्टियाव जोङो साफ्रोमखौबो जोङो देरहानायनि खामानिखौ मावगासिनो दं। मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनानै जों गसाइगाव डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानानै रायजो राजानि सिगां फोरमायहरबाय।